हेल' लोगोफोर आं मिस्टार बुखारसिं बाग्लारि गिबि सेन्टाराव नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ बानायनायनि थांखियानो जाबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खबरखौ खोन्थानो इच्छा खालामो। जायफोर सिख्लाफोर नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों, नोंथांमोना मोजाङै नायदो आरो मोजाङै बुजिनो सेस्था खालामदो। सोरबाफोर सिख्लाफोर बेबायदिनो हायार सेकेन्डारि आरो डिग्री पास जानानै नोंथांमोना न'आव ओरैनो दङ नामा? जायफ्रा इयुनावहाय साख्रि मावनो बा जब मावनो होननानै गोसो जानानै दङ, नाथाय नोंथांमोना मोननो हायाखै। बेबायदि जुदि सोरबाफोर दङब्ला आं नोंथांमोननो मोनसे मिथिहोनो इच्छा खालामदों। आउट अफ स्टेटआव हायद्राबादावहाय नोंथांमोना आइएनसिनि आन्डारावहाय नार्सिं कर्स खालामनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङब्ला आं नोंथांमोनखौ नैबे स्क्रिनाव होनाय पार्सनखौ आङो लोगो हमनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो आरो नाम्बारखौबो आङो बे स्क्रिनावनो होनाय जाखाबाय। नोंथांमोना नायनानै कन्टेक्ट खालामहरनो हागोन। जेखि जाया मानो नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला आउट अफ स्टेटआवहाय नार्सिं खालामनो जिएनएम आरो बिएससि नोंथांमोना खालामहैनो हागोन। आरो माबोरै थांगोन होनना बुङोब्ला आं बेखौ रोखायै आं नोंथांमोननो बुंलांगोन। नोंथांमोना मात्र भिडिअखौ मोजाङै नायलांदो। दा नोंथांमोननिनो न'सुंसेनि बा नोंथांमोननिनो न' खाथिनिनो सासे व्यक्ति, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव थानाय टंला पानेरिनि साखाथियाव थानाय साग्लिसारनि थागिबि बिथां प्रियांकल दैमारि बिथाङानो नोंथांमोनखौ बे हायद्राबादसिम लाबोगोन। जुदि गोसो खालामोब्ला बिथांखौ लोगो हमनो थाखाय नोंथांमोना बिथांनि न'आव थांलायनो गोनां प्रयजन गैया। बिथाङा नैबे हरसिंगायावनो थानाय हरसिंगा पुलिस स्टेशननि खाथियाव थानाय एडेन क्लिनिकेल लेबरेटरियावनो बिथांहा मावखुलि दङ। बेयावनो बिथांखौ थांनानै नोंथांमोना लोगो हमहैनो हागोन आरो एडमिसनखौ नोंथांमोना बेयावनो खालामहैनो हागोन। बिथाङा नैबे मोनसे खोथाखौ मिथिहोबावदों दि दायो जिएनएमनि थाखाय बिथांनियाव फर्म गैलिया, बिएससिनि थाखाय गांब्रै फर्म दंबावो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बिएससि नार्सिं कर्स खालामनो इच्छा दङब्ला बिथांनियाव थाबैनो फैनानै नैबे गांब्रै फर्मखौ लांफैनो हागोन आरो लानानै नोंथांमोना बिथांनियावनो फर्मखौ साबमिट खालामनो हागोन। नार्सिं खालामग्राफोरनि थाखाय जोंनि आसामावहाय गोबां भारि गोग्लैयो। मानोना जोंनि आसामाव नार्सिं खालामनो गोनांब्ला बोसोरसेनि फिसखौ जेसेबां जायो खनसेयावनो होजोबनो गोनां जायो। खनसेयाव नङाबा खननै चान्स, बे खननैयावनो होजोबनो गोनां जायो। बेनिखायनो गोबां जोंनि आसामावहाय नार्सिं खालामनायनि थाखाय भारि गोग्लैयो। नाथाय सबसे मोजां खाबु, नोंथांमोना हायद्राबादाव थाङोब्ला नोंथांमोना ना खनबाजों होयो, ना 6 बारजों होयो, ना 7 बारजों होयो, होनानै नोंथांमोना किस्तिखौ फोजोबनो हागोन। बिथां प्रियांकल दैमारिया मिथिहोदों बोसोरसेयावहाय 95,000 बिथाङा बुंदों फिसखौ। गासै बेयावनो जाजोबगोन, हस्टेल फि, एडमिसन फि, मेस फि गासै बेयावनो जाजोबगोन। दा बे 95,000खौ नोंथांमोना अनलि 10,000 होनानैनो नोंथांमोना एडमिसन लाग्रोनो हागोन। आरो बेनि उनाव नोंथांमोना खनबाजों होयो ना 6 बारजों होयो, नोंथांमोना बेखौ होनानै फोजोबनो हागोन। जेब्ला नोंथांमोना फार्स्ट इयारनि कर्सआ जोबगोन, फार्स्ट इयारनि कर्सआ जोबखांनायनि उनाव जेब्ला सेकेन्ड इयाराव नोंथांमोना एडमिसन लागोन, एडमिसन लानायनि सिगांनो नोंथांमोना फार्स्ट इयारनि फ्रेश नोंथांमोना स्कलारशिप मोनगोन 43,200। अब्ला नोंथांमोना बे 43,000खौ जेब्ला मोनो अब्ला सेकेन्ड इयारनि एडमिसन खालामनायाव नोंथांमोना खामानि फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरहाबा गोसोआव उसुखुथु जानानै दङब्ला बा सोरबा गिनाय मोनदोंब्ला नोंथांमोना गिनो नाङा। नोंथांमोना 3 टाइम्स स्कलारशिप मोनगोन। बे 3 टाइम्स स्कलारशिप मोननायखौ नोंथांमोना नोंथांमोननि फरायनायाव इनभेस्ट खालामबानो जाबाय। होमब्लानिया नोंथांमोना बांद्राय भारि गोग्लैनाय नङा, नोंथांमोना रेजें जागोन। आरो नोंथांमोना बेबायदिनो गोबां सिन्था थानो हागौबा फरायनायावहाय बेबायदि न'खरा हेरेसमेन्ट मोनगोन, न'खरा गोबां बेबायदि खस्थ' मोनगोन होननानै मोनसे खोथायाव बुंबाय आङो, नोङो जुदि गोजौआव गाखोनो नाजायोब्ला नोंनि पेरेन्ट्सआ नोंखौ सापर्ट खालामनांगोन आरो नोंबो नाजानांगोन नोंनि थांखियाव मोनहैनो।
अब्लासो नोङो जिउआव साक्सेसफुल जानो हागोन। मानोना माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानो गोनां जायो। बेनिखायनो हार्ड स्ट्रागल खालामोब्लासो नोङो जिउआवहाय साक्सेसफुल जानायखौ मोननो हागोन। जियानो जा, दा जों नैबे मोनसे खोथायाव फैफिननोसै। GNM नि थाखाय दायो बे बोसोरावहाय फर्म गैलिया। BSc नि थाखाय गांब्रै फर्म दङ। जायफोरा BSc फरायगोन, BSc नार्सिं खालामगोन, नोंथांमोना गांब्रै फर्मखौ लांफैनो हागोन बिथांखौ लोगो हमनानै। BSc नि थाखाय क्वालिफिकेसना जानांगोन डिग्री कमप्लिट जानाय जानांगोन आरो डिग्री कमप्लिट जायाबाबो जागोन, हायार सेकेन्डारि पास जानानै साइन्स स्ट्रिमाव फरायनाय जानांगोन। साइन्स स्ट्रिमाव फरायनाय जानांगोन, अब्लानो नोंथांमोना एलिजिबोल जागोन। आरो जायफ्रा GNM फरायगोन, GNM फोरनि थाखायथ' बे बोसोराव गैलानो। दा नेक्स्ट बोसोरनि माने 2023 नि 1 आगस्टनिफ्रायनो नोंथांमोना एडमिसनखौ खालामनो हागोन। आरो बे एडमिसननि थाखाय फर्मखौ बिथां प्रियांकल दैमारिनियावनो फैनानै नोंथांमोना लाफैनो हागोन आरो बेयावनो नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै जमा होनो हागोन। आङो कलेजनि एड्रेसफोरखौ नैबे स्क्रिनाव होदों, नोंथांमोना नायना लायोबानो जाबाय। नोंथांमोना नायनानै नोंथांमोना नेटआव सार्च खालामनानैबो नायनो हागोन। लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअआ बेसेनोमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो, जाहाथे बे भिडिअआ बयनिसिमबो मोनहैयो आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा गोसो गुदुं सुबुंफोरा जेन बिथांखौ जगाजग खालामनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोननियावहाय आखाइ खबजोबनानै गुरै खावलायनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनानै हो, जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि मोजां सुबिदाखौ लानो हायो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ।